हेलो फ्रेंड्स खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ डिजिटल आपडेट यूट्यूब चेनेलाव फिन बरायना लाबावनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे इम्पोर्टेन्ट आपडेट्स लाबोदों। दा बे आपडेट्सआनो जाबाय नोंथांमोना मिथिनो मोनगोन बे भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय। दा बे आपडेट्सआनो जाबाय आं नोंथांमोननि गेजेरावहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि जायनाखि महिला उद्यमित्व स्किमनि जोहैहाय 10,000 फैसा मोननो थांगासिनो दङ। जोंहा आसामनि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाहाय फैबाय थानाय 2025 बोसोरनि फेब्रुवारि दानावहाय होनो होननानै निउस मिडियानि गेजेरावहाय फोसावखाबाय। दा फेब्रुवारि दानावहाय फैबाय थानाय फेब्रुवारि दानावहाय बिथाङा होगोन होननानै सेल्फ हेल्प ग्रुपनि महिलाफोरनो 10,000 करिया होगोन होननानै बिथाङा बुंदों। दा बिनिनो आं नोंथांमोननि गेजेराव आपडेट्स लानानै फैदों, माखासे इम्पोर्टेन्ट आपडेट्स। दा नोंथांमोना बे आपडेट्सखौहाय नायलांबानो जाबाय। आं फारि फारि स्टेप बाय स्टेप भिडिअनि गेजेरजों प्रसेस हिसाबै दिन्थिलांगासिनो दङ। दा जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि डाटा रिपर्टखौ जोङो नायगोन। दा जोङो नोंथांमोनहा बयबो गावबा गावनि मबाइल एबा मबाइल क्रोम ब्राउजाराव गुगोलफ्राव नोंथांमोना SHG रिपर्ट होनानै नोंथांमोना सार्च खालाम। बिनि उनाव बेयाव खेबसे लिंकआवहाय क्लिक खालामना हो। दा आं बेयावहाय क्लिक खालामबाय। दा बिनि उनाव बिनि इन्टारफेसआ बेफोरबायदि फैबाय। दा नोंथांमोना बेहाय स्टेट नुनो मोनदों, अन्ध्र प्रदेश, आसाम, बिहार, छत्तीसगढ़, बेबायदि गासै स्टेटआ बेहाय फैजोब्बाय आरोखि, गावबा गाव स्टेटनि नामा। दा नोंथाङा बबे रायजोआव थायो, नोंथाङा बबे जिल्लायाव थायो, दा बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामदो। दा आङो बेयावहाय आसामखौनो सेलेक्ट खालामना होनोसै। दा जोङो आसामखौ सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो दा आसामखौ आङो सेलेक्ट खालामनायनि उनाव बेनि इन्टारफेसआ बेफोरबायदि फैगोन आरोखि। दा बिनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेसआ बिनि डिस्ट्रिक्ट वाइज इन्टारफेसआ फैगोन आरोखि। दा डिस्ट्रिक्टखौ नायदो नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनो। बाक्सा, बरपेटा, बङाइगाव, काछार बिदिनो दंजोबो आरोखि। दा नोंथांमोना डिस्ट्रिक्टखौ गावबा गाव डिस्ट्रिक्टखौ बबे डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो, बबे डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामो, नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। दा आङो बेयावहाय जायखिया मोनसे डिस्ट्रिक्टखौहाय सेलेक्ट खालामना नायनोसै। दा बेयावहाय आङो डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामबाय। बिनि उनाव बेयावहाय नोंथांमोना बबे ब्लक एरियायाव गोग्लैयो बेखौहाय सेलेक्ट खालामनो हादो। आं दा ब्लकखौ सेलेक्ट खालामबाय। दानिया बिनि इन्टारफेसआ बेबायदि फैबावगोन। ओमफ्राय नोंथाङा बबे भिलेजाव थायो, बबे गामिनि, बेखौहाय सेलेक्ट खालामनांगोन आरोखि। बेवहाय मा होनदों, ग्राम पन्सायतनि नेमखौ होनग्रोदों फार्स्टआवहाय। BCDC वाइसखौहाय नोंथाङा बबे BCDCआव गोग्लैयो बेखौहाय नोंथाङा सेलेक्ट खालामदो। आं सेलेक्ट खालामबाय BCDCखौ। बिनि उनाव नोंथाङा मा खालामबावनांगोन, दा बेयावहाय आङो BCDC लेभेल ग्राम पन्सायतखौहाय सेलेक्ट खालामखांनायनि उनाव बेवहाय नोंथांनि गावबा गावनि भिलेज फैबाय। दा नोंथाङा बेखौहाय गावबा गाव भिलेजखौहाय सेलेक्ट खालामदो। आं जायखिया मोनसे सेलेक्ट खालामसै। आं जायखिया मोनसे सेलेक्ट खालामबाय। बिनि उनाव नोंथांमोनहा मा खालामबावनांगोन, नोंथांमोननि बेवहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि जायनाखि सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम थाबा गावबा गाव नाम, बेनि नोंथांमोननि माबायाहाय फैजोब्बाय आरोखि। नै बेवहाय नोंथांमोना नायदो, नोंथांमोननि गामियावहाय मोनबेसे माबा दङ बेवहाय नायदो। नै नोंथांमोननि अनसुमै SHG, बिहामजो SHG, बिजुलि, बिथराय SHG, गेवलां, जाफुंसार, लाइमोन, लक्ष्मी, माइदांस्रि, मावरा खावरानो बेबायदि थाबाय आरोखि। ओमफ्राय नोंथाङा नै बेखौ नेक्स्ट पेजाव सेरनानै होयोबा नै बेबायदि नुबोगोन, रंजालि, रुफाथि, सानसुमै, समायना, सनामुखि बेबायदि नुगोन आरोखि। बेबायदि थागोन। दा नोंथांमोना बेखौहाय मोनसे सेलेक्ट खालामना होदो। बे मोनसे भिलेजनि दै लोगोफोर, आङो नोंथांमोननो भिलेजखौहाय खिन्थानो बावदों। भिलेजआ बियो इन्टिबिल भिलेजनि आरोखि, हगमाबिल BCDCनि सिङाव थानाय, जोंहा दतमा ब्लकनि सिङाव थानाय आरोखि, क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बियो जोंहा इन्टिबिल गामिनि आरोखि भिलेजनि। आं दा बेखौ मोनसे नायनोसै, नैबे गेवलां सेल्फ हेल्प ग्रुपनिखौ नायनोसै आङो सेलेक्ट खालामनानै। आं दा बेयावहाय क्लिक खालामना होनोसै आरोखि खेबसे। दा नै बेवहाय नोंथांमोना नायदो आरोखि। दा नै डेट अफ फर्मेसन बिसिबाङावहाय माबादोंमोन, खुलिदोंमोन, बे थाबाय आरोखि। 30 तारिख 8 मार्च 2017आवनो खुलिदोंमोन बिथांमोना।
ओमफ्रायहाय नैबे थागोन आरोखि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइडि नाम्बार थागोन बेयावहाय नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय नै ओमफ्राय बेंकनि नाम थागोन बे बबे बेंकखौ होदों ओमफ्राय बबे ब्रान्चनि बे थागोन आरोखि नै एभेलेबेल बे थाजोबगोन दा ओमफ्राय नै नोंथांमोना नायदो बेखौ बे डाटाखौहाय दा नै गासिबो बिपिएल न'खरनि गेजेरजों रेशन कार्ड गोनां गोजाजोब गासिबो फरारि गोरिब न'खरनि मानसि बिपिएल गोनांबाथ' गोरिब न'खरनि जायो नङा होमबा बे गासिबो जोबो आरोखि डाटाया ओमफ्राय एसटि आवहाय गोलैजोबो दा नोंथांमोना नायना लादो आरोखि बे एनटिबिल एरियानि बे आं मोनसे गेवलां सेल्फ हेल्प ग्रुपनिखौहाय सार्च खालामनानै देखायबाय नोंथांमोननि गेजेरावहाय दा नैबेहाय मेम्बार कड गावबागाव कड नाम्बार थाजोबगोन नैबेवहाय लारि लारि फारि फारि नाम्बार 1 2 3 4 बेबायदिनो 10 12 जन बेबायदि थागोन आरोखि नैबेवहाय नैबेहाय फारि फारि थाजोबगोन बेहाय बे माबा थाबाय आरोखि बे आइडि मेम्बारनि कड नाम्बार बियो ओमफ्राय नैबेवहाय नाम थागोन आरोखि बेखौ नायनानै लाबानो जाबाय नै नामा नायदो नै सरला ब्रह्म दंनो सारुबाला ब्रह्म भानु मुसाहारिनो लैथोमा ब्रह्म बिहुं ब्रह्म मिनुबाला ब्रह्म गनेशवरी ब्रह्म पुना मुसाहारि दैमु ब्रह्म अनसुलि ब्रह्म बेबायदि थागोन आरोखि ओमफ्राय ओरैथिंजाय फादार एबा हासबेन्डनि केयार अफ बे थागोन आरोखि नैबेयावहाय ओमफ्राय नोंथांमोना ओरै नायबावदो माखासेया नैबेहाय 10 जन दं ओमफ्राय सानैखौ नैबेयाव नायबावदो नै साबथ्रि ब्रह्मनो प्रमिला ब्रह्म बेबायदि थागोन आरोखि डाटायाहाय दा नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय दा मेन खोथाया बेनो दे दा नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुप मेम्बारफोरनि लिस्टआहाय नैबे माबायावहाय थाजोबनांगोन आरोखि बेहाय थाजोबनांगोन सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरनि लिस्टआहाय नैबे डाटायावहाय फैजोबनांगोन आरोखि मानि अनलाइनावहाय नोंथांमोननि लिस्टआहाय थाजोबनांगोन अब्लासो नोंथांमोना बै जायनाखि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामै महिला अट'मिट स्किमनि जोहै जायनाखि 10,000 मेम्बारा 10,000 खरि मेम्बाराव मोननो थांगासिनो दङ फैसा मोननो थांगासिनो दं रां मोनगोन बेखौ नोंथांमोना मोननो हागोन आरोखि ओमफ्राय नोंथांमोननि एकाउन्टआ मा नोंथांमोननि एकाउन्टआ आधार प्लास बेंकजों नोंथांमोननिया लिंक खालामनांगोन लिंक जाथारनांगोन बे आधार आरो बेंकजों दा नोंथांमोना आधार कार्डआ बेंकजों लिंक गैयाब्ला नोंथांमोना बेंकआव थांनानै गावबागावनि मेम्बार्सफोरनि जायनाखि एड्रेस डकुमेन्ट्सफोरखौ साबमिट खालामनानै बेंकजों लिंक खालामना लाबानो जाबाय आरो फैसा सोनाया जोंहा मा सिस्टेम सोगोन DBT सिस्टेमनि गेजेरजोंसो सोयो जोंना जाय आधारा बेंकजों लिंक दं बेहायसो फैसाया हाबो आरोखि बेयावसो फैसाखौ सोयो दा जोंहा DBT सिस्टेमनि गेजेरजों फैसाया हाबो नालाय दा नोंथांमोना बेनिखायनो आधार कार्डखौहाय बेंकजों लिंक खालामनाया इम्परटेन्ट आरोखि दा नोंथांमोना बुजिबाय नङा होमबा बे भिडिअनि गेजेरजों दा नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार्सफोरनि डाटा आइडिखौहाय नोंथांमोना माबोरै बरनो आरो अनलाइनावहाय बे डाटाफोरा नोंथांमोननियाव थाजोबनांगोन नोंथांमोननि लिस्टआहाय बेवहाय नोंथांमोननि नामाहाय गासैबो फैजोबनांगोन नङाब्ला नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि जायनाखि 10,000 फैसा मोननो थांगासिनो दङ फेब्रुवारि दानाव बिथां आसामनि CM बिथां हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा फोसावना होबाय बिथाङा जायनाखि फैसा 10,000 खरिया मेम्बार्सफोरनो होनो थांगासिनो दङ बेखौ फैसाखौ मोननाय नङा नोंथांमोना नैबे अनलाइननि डाटा लिस्टआवहाय फैनांगोन आरो आधारजों बेंकजों नोंथांमोना लिंक थानांगोन अब्लासो नोंथांमोना फैबाय थानाय फेब्रुवारि दानावहाय नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोनगोन आरो मोनसे इम्परटेन्ट खोथाबाव नोंथांमोना जुदि लनखौहाय सोरबाफोर ग्रुपनि मानसिफ्रा सोरबाफोर नोंथांमोना ग्रुपआवहाय बबेबा ग्रुपआवहाय नोंथांमोना लनखौ लानानै सुख'वाखैब्ला नोंथांमोना बे फैसाखौ मोननाय नङा नोंथांमोना टाइम बाय टाइम नोंथांमोना लनखौहाय सुख'नांगोन आरोखि लन लादोंब्ला नोंथांमोना थाबैनो सुख'ना लाबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना बे रांखौहाय मोननो हागोन बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिनो मोनबाय नङा होमबा नोंथांमोना रांखौहाय मा रोखोम मोननो हागोन आरो नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि डाटाखौहाय माबोरै नायनो हागोन दा नोंथांमोना थांनानै बयबो चेक खालामना नायहैदो आं भिडिअनि डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौहाय होना दोनखागोन नोंथांमोना गावबागावनि मबाइलावनो गुगोल एबा क्रोम ब्राउजाराव SHG रिपर्ट लिरबानो जाबाय नङाब्ला आंनि डिसक्रिपसन लिंकआवहाय थांनानै डाइरेक्ट चेक खालामहैबानो नोंथांमोना आं मोनगोन आरोखि दा बेनोमोन भिडिअआ नोंथांमोननि थाखाय बेखौनो आङो इम्परटेन्ट साननानै आपडेट्स लाबोनाय जाबाय दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नायनानै लाइक खालामदो आरो बयनोबो शेयार खालामना होदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना गासैबो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो सोरबाफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं नाइस टु मिट इउ बाय बाय एन्ड टेक केयार